लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान आपडेट चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। जों दिनै सोलोंगोन जोङो ट्रेन टिकेटखौ मोजाङै क्वालिटी माबोरै मबाइलजोंनो डाउनलड खालामनानै लानो हायो। नोंथांमोना नायबानो जाबाय जोबजासिम फुल प्रसेस। आरो नोंथाङा बे चेनेलाव गोदानब्ला गोदान आपडेट चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आरो बेखिजा नुदों बेल आइकन, नोंथाङा बेल आइकनाव नोंथांमोना अल अफ प्रेस दाबायना लाबानो जाबाय। अब्ला बारा गोबाव खालामलांला जोङो ट्रेन टिकेटखौ माबोरै डाउनलड खालामो मोजाङै क्वालिटीयै नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। आरो नोंथांमोना गावबा गावनि मबाइलाव बानायना लाबानो जाबाय। नैबे प्रसेसखौ नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय। फैदो अब्ला लोगोफोर। नोंथांमोना ट्रेन टिकेटखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोना क्रम ब्राउजार नांगोन। नोंथांमोना क्रम ब्राउजारखौ थांबानो जाबाय। जाय बिथांमोना इन्टारनेट सलायो मबाइल गिदिर बिथांमोननि मबाइलाव क्रम ब्राउजारा थाखायो। नोंथांमोनाबो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लाबानो जाबाय। अब्ला आंबो क्रम ब्राउजाराव थांनोसै, नोंथांमोनाबो क्रम ब्राउजाराव थांबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना क्रम ब्राउजारखौ खनसे थुनानै होदो। नोंथांमोनाव अब्ला बेफोरबायदि गेवबाय, आंनाबो बेफोरबायदि गेवबाय। बेयाव लिरनांगोन नोंसोरो IRCTC लगिन। बेनि उनाव नोंसोरो गाहायाव सार्च नुदों, बे सार्चआव नोंसोरो खनसे थुनानै होबानो जाबाय। नोंथाङाबो लिरदो IRCTC लगिन, आंबो लिरबाय। बिनि उनाव सार्चआव थुनानै होदो। अब्ला बेफोरबायदि गेवगोन, नोंथांनावबो बेफोरबायदि गेवबाय जानांगौ। बेनि उनाव नोंसोर नुदों IRCTC वेबसाइटआव बेयाव नोंसोरो खनसे थुनानै होबानो जाबाय IRCTC। अब्ला आंबो थुबाय, नोंथांमोनाबो IRCTC आव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय बेफोरबायदि पेज फैगोन, नोङो बेयाव थुनांगोन अके। बे अके अपसनाव नोंसोरो खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला आंबो थुनोसै, नोंथाङाबो थुबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि गेवगोन पेजआ। अब्ला नोंथाङा थुनांगोन बै गोजौनि थ्रि डटआव, बेयाव नोङो थुबानो जाबाय। आंबो थुनोसै, नोंथाङाबो थुबानो जाबाय। बेफोरबायदि फैगोन नटिफिकेसन, बेयाव नोङो एलाउआव थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय बेफोरबायदि पेज फैगोन, नोंथांनि मबाइल स्क्रिनावबो बेफोरबायदि पेज फैगोन। आंनियावबो फैबाय। बेयाव नुदों नोङो गाहायाव अके अपसन, बे अके अपसनाव नोङो खनसे थुनानै होबानो जाबाय। आंबो थुनोसै, नोंथाङाबो अके अपसन नुनायाव थुबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोनाव नै बेफोरबायदि ओंखारगोन। अब्ला नोङो बै लगिन नुदों, बे लगिनाव नोङो खनसे थुनानै होबानो जाबाय। आंबो लगिनाव थुनोसै, नोंथाङाबो लगिनाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि गेवगोन, बेयाव दङ इउजार नेम, नोंथाङा IRCTC नि इउजार नेमखौ होबानो जाबाय। पासवर्ड, बेयाव पासवर्डखौ होबानो जाबाय। बेनिफ्राय बेयाव केपचा दङ, बे केपचाखौ बेयाव टाइप हमाव नोंसोरो फिलआप खालामबानो जाबाय। बेनि उनाव साइन इन खालामबानो जाबाय। बेयाव लगिन दङ, बेयाव बे लगिनाव टिक मार्क खालामनानै OTP नाम्बारजों नोंथांमोना खालामनो हायो। जोङो OTP नाम्बार नाङा, जोङो डाइरेक्ट बेयाव इउजार नेमखौ होनोसै, पासवर्डखौ होनोसै, बेयाव केपचाखौ होनोसै, बिनि उनाव साइन इन खालामसै। नोंथांमोनाबो खालामबानो जाबाय, आंबो खालामनोसै। बेनिफ्राय बेफोरबायदि ओंखारगोन। आंनिया गेवबाय, नोंथांमोननियाबो गेवबाय जानांगौ। नाय, नैबेयाव लग' ओंखारदों। आंनिया गेवबाय, नोंथांमोननियाबो गेवबाय जानांगौ। आसा खालामो नोंथांमोनाबो गेवबाय। बेनि उनाव नोंथांमोना फैनांगोन, बेयाव नायना लाबानो जाबाय। नै बेयाव लिरनाय दं माइ एकाउन्ट। बे माइ एकाउन्टाव नों खनसे थुदो, आंबो थुनोसै। बे माइ एकाउन्टाव खनसे थुबानो जाबाय। बेनिफ्राय नै बेफोरबायदि फैगोन, बेफोरबायदि पेज गेवगोन। बेनि उनाव नोङो थुनांगोन बुकिं टिकेट हिस्टरि, फाइलेट ट्रेन्जेकसन हिस्टरि दङ, गोजौनियाव थुबानो जाबाय बुकिं टिकेट हिस्टरियाव। आंबो थुनोसै, नोंथांमोनाबो थुबानो जाबाय। बेफोरबायदि पेज गेवगोन, नोंथांनि मबाइल स्क्रिनावबो बेफोरबायदि पेज गेवगोन। आंनियावबो गेवबाय। अब्ला नोङो बेयाव थुनांगोन, बे थ्रि डट नुदोंना, बेयाव नोङो खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला आंबो थुनोसै, नोंथाङाबो थुबानो जाबाय, मोजाङै खालामबानो जाबाय। अब्ला थ्रि डटआव थुनानै बेफोरबायदि पेज गेवबाय। बेयाव गोबां अपसन दं, नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय। आं फारसेनिफ्राय खोन्थागोन। बेयाव नायबानो जाबाय नोंसोरो। बेयाव फारसेनिफ्राय गोबां अपसन नुलांदों। नै नोंसोर नुदोंना, बेयाव प्रिन्ट इ टिकेट लिरनाय दं। बेयाव प्रिन्ट इ टिकेटआव नोंसोरो खनसे थुनानै होबानो जाबाय। आंबो थुनोसै, नोंथांमोनाबो बे प्रिन्ट इ टिकेटआव खनसे टाइप खालामबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन, बेयाव टिकेटआ नुजागोन। आंनियाबो नुजाबाय, नोंथांमोननिखौबो बेयाव श' खालामगोन। नोंथांमोना मोजाङै नायना लाबानो जाबाय। बे आंनि टिकेट, नोंथांनि मबाइल स्क्रिनावबो नोंनि टिकेटआ बेफोरबायदि नुजागोन। अब्ला नोंथांमोना मायाव थुनांगोन, नोंथांमोना मोजाङै नायनानै ला। बे आंनि टिकेट, नोंथांमोनाबो नुजाबाय। अब्ला नोंथाङा इयाव थुनांगोन।
बे गाहायाव लिरनाय दं प्रिन्ट लिरनाय दं बे प्रिन्टआव नोंथाङा खनसे टाइप खालामनानै होबानो जाबाय। अब्ला आंबो टाइप खालामसै नोंथाङाबो बे प्रिन्ट लिरनायाव टाइप खालामबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि गेवगोन टिकेटनि पेजआ बेफोरबायदि फैगोन। नोंसोरो बेयाव थुनांगोन नैबेयाव नुदों नोंसोरो गाहायथाराव नायबानो जाबाय नैबे गाहायाव लिरनाय दङ आं देखायनि नोंसोरनो नैबे प्लास नुदोंना बे प्लासआव नोंसोरो खनसे खननै थुबा 1 2 जालांबाय थागोन नैबेयो। अब्ला नोंसोरो 2 खालामबाथाय नोंसिनि बे टिकेटआ गांनै जागोन आरो बे माइनासाव थुबाथाय गांसे बिदिनो बारायलांबाय थागोन। नोंथांमोना गांबेसे खालामो बेखौ प्लास खालामनानै नोंथांमोना गांनै दरनबा गांनै खालामना लाबानो जाबाय। बिनि उनाव नैबेयाव नुदों सेभ नुदों बेयाव नोंथांमोना सेभ खालामबानो जाबाय। अब्ला आंबो सेभ खालामसै नोंथांमोनाबो सेभ खालामना लाबानो जाबाय टिकेटखौ। अब्लाना नोंथांनि फाइलाव थांगोन। अब्ला आंनि फाइलाव फैबाय मेम'रि फाइलाव। बिनिफ्राय नैयाव दं नोंथाङा मायाव दोननो गोसो मेम'रि फाइलाव मायाव दोननो गोसो नोंथांनि गोसो सेलेक्ट खालामबानो जाबाय फाइलखौ। बिनिफ्राय नैयाव नोङो नामखौ सोलायनो हागोन टिकेट नामखौ जायनि नामाव दानो बिनि नामखौ लिरना दोननो हागोन। बिनिफ्राय नैबे सेभ दं बे सेभआव नोंसोरो खनसे थुनानै होबानो सेभ थागोन। बे सेभआव अब्ला खनसे थुदो आंबो थुनोसै। अब्ला टिकेटनि पेजआ बेया गेवबाय आंनिया टिकेटआ अलरेडि डाउनलड जाबाय। नोंथांमोननियाबो नैबे भिडिअखौ नायनानै बानायदोंबा नोंथांमोननि टिकेटआबो डाउनलड जाबाय जानांगौ। अब्ला बेफोरबायदि जाबाय आंनिया डाउनलड जाबाय नोंथांनियाबो डाउनलड जाबाय। भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय नोंथांखौ। आरो गोदानबा नोंथाङा भिडिअखौ नायनानै नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। फुल भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर। आरो गोदान आपडेट चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। बिदिनो गोदान गोदान आपडेट लाबाय थागोन एभ्रिडे सानफ्रामबो नोंथाङा नेनानै थाबाय थाबानो जाबाय गोदान गोदान आपडेट भिडिअ मोननो थाखाय। बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन।